गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम उत्तराखंडनि उधमसिंह नगर जिल्लानि हाइकर्टआ गांसे सामन हरो। बे सामनखौ उधमसिंह नगर जिल्लानि हाइकर्टआ थांनाय 2022 मायथाइनि उत्तराखंडनि बिसायख'थि समाव कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि सायाव गोबां सोंखारिजाथाव बिबुंथि लाखिदोंमोन आरो बे सोंखारिजाथाव बिबुंथिनि थार बिजिरनायखौ नागिरनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै उत्तराखंडनि सासे कंग्रेसनि दैदेनगिरि मानगोनां गणेश उपाध्याय बिथाङा गांसे एजाहार होदोंमोन आरो बे एजाहारनि लेखायैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ 21 सेप्तेम्बर खालारखालि बिजिरसालियाव नुजाथिनो बिथोन हरो। समाजाव आइजो माहारियाबो हरखाबै जेरैथिंबो आवगायलांगासिनो दङ। मुलुगाव आइजो माहारियाबो हरखाबै जेरैथिंबो आवगायलांगासिनो दङ। मैया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा लकसभानि स्पेसियेल सेसनाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिजु जनता दलनि चन्द्रानी मुर्मु बिथांखौ भारतनि मादाव गिबिसिन उन्दै बैसोनि एमपि होननानै फोसावना होयो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिजु जनता दलनि चन्द्रानी मुर्मु बिथाङा 25 बोसोर बैसोनि। बिथाङा उरिष्यानि केवन्झार समष्टिनिफ्राय 2019 मायथाइयाव देरहासार जानो हादोंमोन आरो बिथांनि फरायनायखौ मेकानिकेलाव बी.टेक होननाबो सुलुंनिफ्राय मिथिनो हायो। गुबुन फारसेथिं मेजर पायल साब्रा बिथाङाबो भारतनि गिबि आर्मिनि आइजो सार्जन महरै गावनि मुंखौ जारिमिनाव सोरजिनो हाबाय। बिथाङाबो गिबि 2021 मायथाइनि जानुवारि मासावनो आर्मिनि केप्टेन महरै साख्रि मावदोंमोन। नाथाय इयुनाव बिथाङा आग्रानि पेराट्रुप्स मुंनि स्कुल आग्रानिफ्राय MBBS आरो MS सार्जारि डिग्रीखौ लानानै भारत आर्मिनि मादाव आइजो सार्जार हिसाबै गावखौ सिनायथि होनो हायो। बावैसो साननि सिगाङाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजों सिगाङाव बुंदोंमोन दि थारै सोरबाफोर आंनि बिसिनि MS प्राइड इस्ट एन्टारटेइनमेन्ट प्राइभेट लिमिटेडआव 10 कौटि नङा थाइसे रां सरकारनिफ्राय खारिज मोनदों होनना फोरमान दिन्थिनो हायोब्ला अब्ला आं राजुहा जिबन त्याग खालामगोन होनना खोथा बुंनायखौ गोबां रादाब नायगिरि बिथांमोना नुनो मोन्दोंमोन। मैया गौरब गगৈ MP बिथाङा खाद्य संरक्षण उद्योग वेबसाइटआव PMKSY थामहिनबा प्रधान मन्त्रि कृषि सिंचाई योजनानिफ्राय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिसिनि प्राइभेट लिमिटेड MS प्राइड इस्ट एन्टारटेइनमेन्टनि मुङाव 10 कौटि रां खारिज लानायनि रोखा मख'नाय गोनां फोरमानजों लोगोसे बेनि गुबै गुमुरखौ मिन्थिनो थाखाय उद्योग मन्त्रि उसुक गयेल बिथांनिसिम गांसे लाइजाम दैथायहरो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नोंथांनो जासिहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नायजों लोगोसे थारै नोंथाङा आंनि इउटुब चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।